बाबा दाबो सिखारा नामा मासे दावरावलै बेरेफुंजानि सानावनो एफा जलायलांबाय थाबखौनो सिखारा नोङो सानफ्रोमबो मा थाब सिखारब्ला आंखौ बारना लागोन नामा नों नै माबा मोनगोनबा आंजों बहा थांनो ओंखारलायखो बेरेफुंजानि सुन्दावलाय नोंलाय मानो आं जेरावखौसो थाङा गावनि फिसाखौथ' उदिस लायाब्लालाय आंलाय सोरखौथो लानो Tenzing Norgeko uन्दैयाव मा मुंजों गाबज्रियोमोन? नामग्याल Good, beta. Tenzing Norgeko बिफाया बबे थानसालियाव दोनहैदोंमोन? बुद्ध Nia bisa deh मोजां फराय देनां मोजां फरायनानै मोजां साख्रि लानांगोन दानिया bisa ओके पापा Dek Kania फिसा नों लिरथ'बाय था जागोन मम्मी Dek Kania फिसा गाइखेरखौ लोंनानै लांदोदो थां बिमा कानिया फिसाखौ स्कुलाव थांनो रेडि खालामहैदो समाबो जाबाय जागोन दे बिफा नोंहा बुंखानानै लादो थौ दाबो ओंखारहोखाङाखै नामा समा थांगासिनो जाबाय र' थांगौ फैदो बाबा बाय मम्मी बे गसाया आंनि खाफालाव बिदिसो गोलैबायना बेखौ सावाब्लानो ओंखाम बोथिसे मोनजाया बाजै जौ गैया नामा माथो ओरैबाव दासो दङ फै जिरायफै गारामायानो रानजोब्बायलै गोखैलाबदो हाबसे सियारबो गैया खामफ्लायफोरावनो जिराय साब्ला जागोन दे जागोन नै आगै लों सिन्था खालामनाङा आगै जागोन नोंबाजि थासान्दियाव जेबो सिन्था खालामनाङा फैसाल'सो नांगौ नोंबाजि जागोन होगोन ना होगोन लों आगै लों नै सावबावदों आगै लागाव माथो बिराद मोजांथारलै माथो जौआ बाजै औ आगै नोंबाजैया मोजांखाना नोंबाजैया बेखायनो गोथाव संखायो लों आगै लों बिदिनो संनांगौलै औ आगै सानफ्रोमबो फैबाय था जागोन जाग्रा गैया सोलाग्राफोर बाजै एसे गैथारालाय आगै गैथारा जेबो संख्रि गैया संख्रियालाय दङ लाबोदोलै सोलालाबायनोसै र' आगै र' गारामाफोरानो दासो मानज्रेम लांथारदों नै आगै संख्रिया गोबाबथारलै संख्रियाबो
जोबोद मोजांलै बाजै जौआ औ नोंनाव लोंफैबाय थानांगौलै लोंफैबाय था गै सामफ्रामबो लोंफैबाय था बिफा फरायसालिया सुथि जानायनि समानो जाबाय माथो अ नंगौथ' आरो बिमा थां साबिखौ लानानै फै बिमा no बिफा साबिया अ बिमा बाजै हाबसिलायबावदोंलै गैला आगै सानाबो हाबथारनोसै दा नोंनि बिसिया आंखौसो मेगन सागोन गाबोन सोरांबानो फै आगै नोंनि नोमबाजै गावदांखौ सोरांबानो लोगो मोनथारगोन गैथारमारला बाजै दा आगै जेबो नंला दे बाजै जाबाय बेनो बेसेबांथो जाखो राङालाय मात्र 50ल'सो आगै 50? 50ल'सो औ न बाजै लाखिदो लाबो आगै लाबो फैसायालाय आसलि नंगौना नङाब्रा नंगौलै नंगौ नंथारगौ आगै नंथारगौ थांदो आगै थांदो थांसै दे थादो दे बाजै औ दे एसे फेबायलै औ गाज्रि मोननाङा गाज्रि मोना दे आगै गाबोननो फैथार गाबोन जागोन आयु 50 थाखा मोनलायथारबाय दा लोंनानैसो फैलायसिगोन दे आंखौ बादोलै बुलै लोंनासो फैलायबाय बे सासे गथ'नि थाखायथ' एसेबो साननाय गैला नोंनाव मा बुंदों नों सालि नोंसा नोंनिफ्राय आंनो मा हरनो हादोंलै मा बुंदों आं नोंखौ माब्लाबाबो बेबायदि होननानै सानाखैमोन बेबायदि लुगैनाय मोनब्ला आंखौलाय मानोथो खावनानै लायनाय बुंदा नों आंखौ बिदिसो बुंदों साला बै थालि नों आयदै इसोर आंनि संसाराव मानो गोजोन गैला आं सोरनि मा गोरोन्थि मावखो आं बे संसाराव मा सोरनि खाफालानो उजिफैखो मालासो लाफाथिया मैगं फानै एक्सेलबो गारि लालायलायबावबायहाय आंहालाय फैसा गैयिखायनो लानोबो हायाखै गारिखौनो गंसेबो बेफोरखौ बाद होहाय लोगो हा दिनैलाय मा माथो मैगं लाखो जेबो गैयाहाय लोगो नै लाव फिथाइ मैथ्रु फिथाइ आलु एसे लाना फैबाय आं मा मैगंथो लाबोखो लोगो गैयाहाय आंहाबो बांगालफोरा आं बुंना दोनखानाय मैगंफोरखौनो बुथुमना लाना थांजोब्बाय जि एसे मोनो बेखौनो फाननानै जायाबा उपाय गैलाहाय लोगो औहाय नालाथि फै आंजोंनो थांफानो हासिगोन दिनै थ' बिदिब्लाय लोगो थांफानि दे गाखोदो औ जाबाय लोगो हाथायाव मैगं लायलाय माथो गैयानो खालिसो फैबाय बेसांखिनि फैसाजों सोरबा मैगं मोनजायो आं जौ लोंनोनो थोआखै नों रांखौ लांनानै जेबोखौनो लाबोआसै आंलाय दालाय माखौ संनांगौ जाखो
नों जौ लोङै लोङै नोंनि खर'आव जेबोआनो गैला लोंनाय लोङै आंनि गोसो बियो नोंलाय मानो नांगौला बिफा नों मानो जेबो बुजिया फिसानि ओंखौथ' सान सिरिथा नों आंखौ खर' गुदुं दा खालाम मा जाखो बे माथो आयं मावनाया जौ लोङै लोङै हिनजावखौ जा बुसोगारोनो औलै आंबो खोनादों औ नङा माथो बे बाजैया गोबां दुखु खस्थ' सहायबोनांदों औ नङा माथो सासे गथ' थासेयावबो जौ लोंनानै दावराव खालामफैयोब्ला बे गथ'नो बेयो मा गियान होनो औलै दाबायदि बैसोआवनो जौ लोङै लोङै गावनि देहाखौनो गाज्रि खालामनासो लासिगोन बे नङा माथो बे गथ' उन्दैखौ मा गियान होबावनो बे न'फ्राथ' गाज्रिनि सायाव गाज्रिसिनसो जालांनाय नुबाय आंथ' थौलै हांसै मालायखौ रायलायना लाब गैया थौ हांसै थौ दुगैनांगौ मा जाखो बिफा माथो खोनानो मोन्दों बावदा फंबाया जौ लोंनानै बिसिखौ सान्थिखौनो दोनलानो औ हाय बिफा आंबो बेबायदिखौनो खोनादोंमोन आं खोनानाय बायदिब्लाथ' सानसेबो लोङा लाफाखौनो थानोनो हायानो आरो देहायाबो गाज्रिनिख्रुइ गाज्रिसिनसो जालांगासिनो बिना मा जाबावगोन बिमा थौ सम लाना खनसे थांनानै फैनोसै जागोन दे बिफा बिमा गानिया फिसायालाय बहाथो थांखो न' सिङावनो दङ बिफा ओइ नाराथि मोनसे खोथा खोनादोंहाय मा खोथा लोगो बे माथो बावदा गुमैखौ जौ सेरेब लोंनानै बेरामाव गोग्लैनायसो खोनादों मोननांगौहाय लोगो बेफोरबायदि मानसिफोरा बिसिखौ ओंखाम दै मोजां सान्थि जाहोयिफोरा बिदिनो जानांगौ नंगौथ' आरो दा बेरामाव गोग्लैना थानायखौ सोर जोथोन लादों दा गाव बुजिसिगोन बे गुमैया आरो बिसिनि खोथा खोनासङिया दा गावनि न'खरासो दुखुआव गोग्लैबाय बेराफारसेथिं मोजांबाबो गाज्रिबाबो खनसे नायना फैनोसै लोगो औ नंगौ बिदिब्ला थांसै लोगो थौ बिफा नोंना गुजुनाया बांद्रायनिफ्राय बांद्राय थौ खामसालियाव एसे गोलांना लानि लाथ' सिखारखौ बिमा आं जेबो हाया मोनफेरबाय दे बिफा बेयावनो दसे गोलांनानै लादो दे बिफा बेयावनो एसे गोलांनानै लादो बिमा आं एसे दै लोंगौमोन दे र' बिफा र' नो बिफा दैया लोंनानै लादो बिमा आं देहाखौ सुलांजोब्बाय बिमा बिखाखौ जोबोद हाव मोनदों एसे गिसिब सिबनानै बिमा आं फंसे खोथा बुंगौमोन मा खोथा बिफा बिमा
आंखौ निमाहा होदो आंनि थाखायनो नोङो जोङो दुखु खस्थ' सहायनांबाय बिफा नों बेफोरखौ मा फंबाय बे आंखौ माबोरै मोनदों आं मा बुंबावनो आंनि गोरोन्थिनि थाखायनो आं बेबायदि जानांबाय दाबो जेबो नङा फंबाय गोसोखौ हमथा आंनो प्राप्ति आरो आं बिसोरनि फंसेबो खोथा मानियासै आंखौ बुंनो बाथ्राफोरखौबो फंसेबो मानिबोआसै बिदि दा बुङाखै बेबायदि गेलेनाय जोंनि जिउआ माब्ला माब्रै जे रावबो जेबो बुंनो हाया Mima, ani jiwa sense. बांद्राय दुखु खालामनानै दिनै मानसिजों रावबो सैमानो हाया जाबाय दे बिनानाव जाबाय जौ लोंनायनि बेनिखायनो बयबो जौ लोंनायनिफ्राय गोजानाव था जोंनि बर' हारिया बेबायदि गोदोसोनानै थायोब्ला बर' हारिनि खौसेथिया बहा थानो जों बेनिखायनो खौसेथियै अनज्लायनानै रायजो